सार बिदिबा जों आवगायलांबाय थानोसै दे अब्लालाय खुलुमबाय सार सार आंबो थांफाखानोसै खोमा दे अब्लालाय खुलुमबाय सार थाथ' मादै थादो आयं बिदिबालाय थांलायलायदो थ' लोगोफोर जोंनाव थांनि थौ लोगोफोर अब्लालाय थुदो लोगोफोर फैना जोंनो आंखौ दोननानै लोगोफोरा नागिरबालाय आयै मा मैना अ आलासिफोर फैदों माथो औ आयै बैसागुनि बेरायनो लाबोदों आङो मोजांसो बैसागुनि फैनांगौ दे हामबाय दे जागोन दे इसोरा बोर सारस्रिथों हामबाय दे जागोन दे इसोरा बोर सारस्रिथों दे मादै बोसोर इसोरा बोर गोदाननि सारस्रिथों दे जागोन दे इसोरा बोर सारस्रिथों सहदेबाथ' जोंनाव दाना फैथारला मालाय दिनै फैबाय दा मादै थाथ' होनबा दे जिरायथ' आदैयालाय न'आव गैया नामा मादै डिफेन्सआव साख्रि मावो मालाय आदैया औ मावो बैसागुनि सुटिबो मोनलानो माथो लोमथेया देग्लाय बैसागु मोनजानाय नंला नोंसोर जिरायथ'दो दे आं एसे जागोन दे, सिङाव मादै। जानाय लोंनाय लाहार फाहार खालामहैदिनि आदामोना लोङाब्लाबो बैसागुनि नामै जोंनाव एसे लोंनांदो लोंलायलांमोन नामा दिपिका अमा बेदरजों लोंदो जायो मोनलोंमारसिगोन होनबा लाबोखादो आब' माहा बैसागु बोथोराव साहा लोंलायनो बिब्दि होनना मिथिब्ला फैथारामोनलां जागोनलै आदामोन हाब बेदर जानोसैना जोंहा नांलायलायला दे जयन्तआलाय मानो फैयासै दिपिका दुदिरे गावसोर लांबाय न' रावबो गैयानो बेखायनो नंगौ नामा नै लाबावदो जौखौ आब' रानिया सोर जाखो बे जोंहा आनैनि फिसाजो अ नंगौ नामा दे रानि लुना होलै लुना हो जासिगोनलै आब' थोबाय दिनै थोमारबाय बोरै जाखो संनाय खावनायफ्राबा मोजाङानो मादै अ दे होमब्लालाय जों सिखारनोसै मादै दे होमब्लालाय मोजाङै सावरायलायनोबो मोनाखिसै दे मादै जेबो नङा मादैया जोबोद मोजांथारमोनलै ना फंबाय औलै आदा गोसोखौनो साफा नुथारो बिमा फिसा सानैजों मालाय ग्रोम ग्रोमथार बेदरफोर एसे अदलु बायनो नामा सुखि नाङा सुखे बेसेबांखौ बेदर जाबावनो जौ गोजाखौनो लोंसै सुखि जोंना बैसागुनि एसे लोंनाया खम जादों खोमालै एसे बेखायनो माबा मेगनखौ मोज्लिवसो नुलायलांबाय सुखि नङा सुखे जोंनिया बारासो जादों नंगौना सुखि औ आच्छा सुखि बे फंबाय खन्थे आरो सुरेना बैसागुनि एसेबो रंजाथाराखै नामाब्रा थ' सुखि थांनो थौ हाबावगोन नालै सुखे सिखारनो मानो हाया सुखि बेसे लोंदोंखाय जोंलाय हालायलायि हाबावगोन नालै सुखे गारि सालायनो बे खाथि गामिखौलाय मानो गारि नांलायथारगौ जाखो सुखि आरो बे बैसागो बोथोरावलाय मानो गारि सालायनो सुखि जों गासिबो बर' जेरावनो मोनलोंगोन बावनो गांलाब जेरावनो लोंगोन बावनो ब्र' थ' सुखे थ' सेंग्राफ्रासो गैया जाबायना ओइ सुखिजो मा जाखो माबा सुखिजो बै जोंहा फंबाय कन्टेनायावसो थांनो दा सेंग्राफोर फैयोब्ला खोन्थानाल' होदो मानोथो थांबावनांगौ जाखो सुखे जेबो जाया रुफा जों बैसागो बोथोर फालिदों नों न'आवल' थाबाय था सना
सोरबाफोर गामिनि रायजो राजाफोर फैयोब्ला जौ बेदरजोंल' सिबिहर। नै नोंथां दिनै गाबोननि बैसागो रंजानायखौ माबा जासिसो मोनग्रा जाबायलै आं। इसिबां उन्दै उन्दै बैसोआवनो लोंनाय जानाय आं एसे बांद्रायसो नुसैलै नोंथां। बेनोसोलै बुंनोबो हाला हमथानोबो हाला नोंथां मिथिबाय। माखौ हमथानोलै फंबायमोन? हाब आदा। अ आदा खुलुमबाय। दे खुलुमबाय। नोंथाङा फैदों? रंजानो हो, मोसानो हो। बे बैसागो बोथोराव रंजायाब्ला मोसायाब्ला माब्लाथो रंजानो मोसानो? औ आदा नंगौ नंथारमारगौ। र' आदा आं सियार लायनो दै हा। नाङा फंबाय, सियारखौ नाङा। खामफ्लायबाबो जाथारो। फंबाय बैसागो बोथोराव। दे आदामोन जिराय हा। जागोन फंबाय, जागोन। हाबाब आदाया खबर गैया बाथ्रा गैया बोरै फैखोलै दिनैलाय? बैसागो बोथोरावलाय हामानो खबर नांलायगौ। मा फंबाय फैनो मोनामोन नामा? हैद आदायाबो बिदि बुङो नालै। हैद आदा रावबो गैयालै न'आवबो लोगोफोरजों ओंखारलांजोब्बाय। थांनो हो, रंजानो हो। सेंग्रा सिख्ला बैसोआव रंजायाबा मोसायाब्ला हामाब्लाथो रंजानो मोसानो? नंगौ आदा नंथारमारगौ। र' आदा आं जाग्रा लायनो दै हा। दे आदा बैसागोनि दरनैसो जादोलै न'। दे नो आदा बैसागोनि एसे लोंदोलै। हो दांना हो आदा दांना होथार। गोथावथार जुमाया, बोदावथार बोखोथार। गोसाथार सुखि। बेबायदिनो नांगौ। माइब्रा बिदैखौलाय बेसेबां लोंबाय थाबावनो? नंगौ सुखि बे नंगौ। माथाया बिराद मोजां जाथारदों। माथानिखौसो साबसिन मोनलायलांबायलै माथो सुखे। फंबाय सुरेन, नोंनावबो थांगोनलै फंबाय, नोंनावबो थांगोन। थांजागोनलै आदा थांजागोन, जेबो नङा थांजागोन। नोंसोरनिथिं आवगायलांसै। हाजरिकायालाय थांगोन ना थाङा? नोंथांमोना थाङोबा आंबो थांनोसै। सहादेब औ दिबिका, नों बेयाव बोरै सफैखो? औ आं नोंस्राव थांनो फैदोंमोन। नोंखौबो नुहुरबाय बेखायनो खाथियाव फैबाय आं। अ दालाय थांगोन ना थांला? आखै ददेरेया न'आवनो दंमोन। थांथ'ला। दे होमब्लालाय। सहादेब, आं नोंनो बोसोर गोदाननि गांसे आर'नाइ होनो सानदोंमोन। मानोथो नांलायबावगौ? नाङा बोरै होनबा? हरोब्ला? लानोसैबो आङो बोसोर गोदाननिब्लालाय। सहादेब, नों आंखौ रागा जोंबाय नामा? दिबिका, आंलाय नोंखौ मानो रागा जोंनो? होनब्ला माथो रागा जोंनाय बायदि नुदों? नंगौ आं रागा जोंदों, नाथाय नोंखौ नङा। अब्ला सोरखौ रागा जोंदों? मैया गोमबोरमोना गामिनिफ्राय देरायाव थांफिनब्ला गामिनि सुगाव पबन जितेनमोनजों एसे दावराव जादोंमोन। बै बाथ्राखौनो लानानै रागा जोंदों आङो। अ बिसोर माथो गाज्रिसिन जालांमारबाय। आं एसेबो मोजां मोना। जेखिजाया बिसोरनि खोथाखौ दोनथ'दो। अब्ला माखौथो?
सरादेब मा खालामदों? औ देबिका नों फैदों? औ आं ददेरेखौ लोगो हमफैदों। मानो बहाबा थांगोन? थाङामोन बेरायनोसो फैदों। अ ददेरे मा आदा? औ माथो देबिका फैदों। ओं फै जिरायनो। र' बाजै आं साहा फुदुंहैनो। औ जागोन। आदा जिरायफैथ'। न' आदा साहा लोंदो बाजै। थुत आदै साहा लोंगोन ना? हद मानो लोङा जानो माइब्रा रोसि लोंनायफ्रा खर'आ मोनजाथों। नोंदायालाय? दं जिरायना। नों जिरायथ'दो दे देबिका। औ बहा थांनो? मा आंजों रायलाय नामा नों? आंखौ सुखुआ? बिदि नङा देबिका। अब्ला बोरैथो? आं नोंखौ हास्थायो नों बेखौ मिन्थिखायो। आंनि हास्थायनायनि बदलै नों आंखौ हास्थायनांगौ। आंथ' बिदि बुङाखै। देबिका दुखु मोनो आं नोंनि सइस नङा नामा? थेवबोथ' दसे रायलायजायोना। देबिका नों मानो बिब्दि बुंथारखो? नोंथ' गुबुननि नोजोराव बेफोरबायदि सुइस जालायै सिख्लाथ' नङाना। नाथाय आंनि गोसोआसो। बैसागनि लोङाखै बे नोंदाया? मिथिया आं। आलासि फैदों आदै। सोर आलासि बहानि? आंनि लोगो आदानि बाजै जागोना। हाब आलासि बिहामजो र' अब्ला आंबो नायनि। फै आदै। सदेब सदेब सदेब। औ आफा थांगौ र'। मा आफा? आलासि दंफैयोब्ला? औ आफा। दे आदै। जिउ लावथों दे फिसा हास्थायनायफ्रा आबुं जाथारथों। थादो आदै आं थांनोसै। हाबाब थांनोसै? ओंखाम जालांदो। ददेरे। मा आदै? माथो आलासिया थांनोसैनो? नाङा देबिका ओंखाम जालांनांगोन। आं माइरं सुखाबाय। नाङा ददेरे आं थांनोसै। नोंनि फेभरेट अमा बेदर गोरानबो दंखायो। थांनो मोना। मानोसो थांनो ओंखारखो देबिका? थालांदो। जालांदो आदै फिसा हा। फै देबिका आंजों ओंखाम संनो। थादो आदै थांसै। थांनोसै? जै जाथों। मालाबा फैफिनदो। औ दे आदै। दे थांदो दे। रौथो फांसन नायनो थांगोन दे। माला जागोननो? आं तारिखखौ मिन्थिथ'वाखै। नों उनाव खोन्थाहरबानो जाबाय आंनो। औ जागोन दे। गाखोफैदो देबिका। माखौथो नायगोमाबाय थाखो? गाखोदो। आं हारसिं थांगोन। गाखोदो बाजै। ए माजों जागोन सिन्थासो नांबायलै आदा। एसे आलादा आलादा जाब्लासो ओंखाम खहाबोलै आदा। जेबो गैमारथारला होमबा? गैथारलालै आदा। र' आं संनिफ्राय एसे अमा बेदर लायनि। अमा बेदर जायै जायै बालायनाय मोनबायलै आदा। दा माथो जाबावनोलै स्रां स्रां फंबाय। बैसागु बोथोरलै आदा अखा हागोदान। खांख्राइखौसो गोसोखांसै। नंगौ दा मोनाबिलियाव नागिरनोसै नामा? थौ थांमारगोन आदा। थिग दङ होमबा।
ददेरे फैदों माथो औ मादै बहा थांनो ओंखारदों मादैयालाय ए आं अफिसाव थांनो ओंखारबाय मादै देबिकाया न'आव दङ ना औ रुम सिङाव दङ नोंसोर थाथ'दो दे आं थांनोसै दे अब्ला मादै देबिका हो ददेरे माला फैखो नों मानो हारसिं गाबदों नों जेबो जायाखै थुलांगोनाव जिरायहैनि देबिका नों मा जामारदों जेबो जायाखै अब्लालाय मानोथो गाबबाय थादों आं नोंखौ दाखालिनिफ्रायनो कल खालामबाय थादों मानो रिसिभ खालामाखैमोन ओरैनो आं मिथिगौ देबिका आदाया नोंनो जेबो रिप्लाय हराखै नाथाय जों नोंखौ फसायो आदैयाबो नोंखौ फसायो नाथाय नोंनि आदाया आंखौ फसाया सोर बुंदों आदाया नोंखौ फसाया फसायाबा मानो दिनैसिम जेबोखौनो रिप्लाय गैया आदाया नोंखौ फसाया सोर बुंनाय फसायाब्ला येस न' मानो जेबो रिप्लाय होआ अब्ला आदाया सिगांनि लाबारखौ बावनो हायाखै जाय लाबारा आदाखौ फाग्ला खालामदोंमोन जायनि थाखाय आदाया जुमाय सेरेब लोंना न' बां गारदोंमोन गावनि थांखि फरायनाय गासैखौबो नागारदोंमोन आदा गोमबोर मोनासो बेखौ मोजां लामाथिं लाबोफिननो हादों सोरमोन सिख्लाया दं दाबो बर' फिल्मनि एक्ट्रेस जाहैदोंनो बेखौनो फैफिनगोन होनना नेबाय थायो आदाया बेबायदि गाबबाय थानानै जेबो जानाय नङा देबिका आरो आदाखौ जों सोरखौबा गोसोखांनानै फाग्ला जानायखौ लुबैया नाथाय ददेरे आरो मा नाथायबाव पसन्द जानाय जिरादखौ माब्लाबा सेखनाबो जानो हानांगोन देबिका ददेरे नों बेसेबां गोरों ना औ आदानिफ्राय सोलोंदों औ ओमफ्राय नों मानो फैयामोन रौतायाव फांसन नायहैनो सोर सोर थांगोन माब्ला गाबोन आं थांसै देबिका थालांबानो जासै अखाबो हासिगोन आरो मोनाखासिगोनबो नांला उनाव फांसन नायनो थांबा थालांसिगोन थादो देबिका बाय बाय नैलै आदा खांख्राया बिदियावसो बांसिन थायो र'लाय खन'नि आं मोजाङैलै स्रां स्रां खेबजागोनबो बोरैबा आसिफ्रा जबा हिन्जाव मोननाय नङालै स्रां स्रां लै आदा दे मोनथारासै माथो स्रां स्रां फंबाय मासेबो ओंलै आदा हाय ददेरे কি চাই আছা বাইকত উঠ ক'ত পলাবি তই বাইকত উঠ हगार आंखौ हगार प्लिज आंखौ जेबो खालामनाङा जेबो खालामनाङा नोंखो आदै ओइ दोस्त मारिनि किया दादा आंखौ बुथारनाङा प्लिज आं रावनोबो खिन्थाया आदा सिगाङाव सोरबा मानसिफोरसो दं नामा माथो खोनादों ओइ কোনবা আহি আছে দেখোন सोर दंब्रा हेই কোন আছে হেই আমাকে বিচারছ নেকি হেই আছাচোন কোনবা আহি আছে होद आदा गिलायलांबायसोलां ओइ दोस्त पला स्रां स्रां गोख्रै फै बैलाव थिखोला जागोन आदा आयै माथो आदा जोंनि मानसिसोलै